गुदि धोरोमा मामोन बिदि नङा बर'नि गुदि बिजौनि खोथा गैया बर'नि धोरोमा बिजौ ओंखारबाय नामा बिदिबा बर'नि धोरोम नालाय धोरोमानो बर'नि धोरोमा मा होननानै बुङोब्ला बर'नि धोरोमा बाथौ बेहाय मामोन होननानै सोङोब्लाबो सोंथियानो गोरोन्थि जागोन बियो सोंथिखौ जोङो थार सोंथि जादों होननानै बुंनो हानाय नङा मानोना मामोन सोदोबा फैनो मोना बर'आ बाथौखौ माब्लानिफ्राय फुजिजेननाय बेखौ जों दिनैसिम रावबो बुंस' हाया जारिमिन लिरनायनि सिगांनिफ्रायनो बर' सुबुंफोरा बाथौखौ फुजिबोदों सिबिबोदों बेनिखायनो बर'नि धोरोमा बाथौ दिनैसिमबो सिबिदों बाथौ इयुनावबो सिबिलांबाय थागोन बेनिखायनो बर'नि धोरोमा बाथौ बेखौ जोंनि साफ्रोमबो बर' सुबुंफोरा गावनि गोसोजों बेखौ गनायना लानो हानांगोन आरो बाथौखौ प्रटेक्ट खालामनो प्रिजार्भ खालामनो थाखाय बयबो रेसपन्सिबिलिटि लानांगोन बा दायित्वखौ लानो नांगोन अब्लासो जोङो लुबैनाय बायदि जे मुलुगाव बयनिख्रुइबो आलादासिन धोरोम जे बाथौ धोरोम जाय धोरोमजों संसार जानायनि आसार खान्थि सुबुंनि थांना थानायनि मोनफ्रोमबो बेरखांथिफोरा बाथौ धोरोमजों गोरोबफानानै दं बेनिखायनो बै धोरोमखौ जों जेन' साफ्रोमबो गावनि आंगो धोरोम होननानै गोबानानै लायो अनसायो आं बेखौ साफ्रोमनिसिमबो खावलायबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दुखुनांथाव नै बे फोरबोनि गेजेरजों 13 तारिख खालि सालबारियाव गासै 21 जन लाइमोनफोरखौ हमदों मानो हमदों ड्राग्स जानाय ड्राग्स बाहायनाय 53थि जोंनि ओनसोलनिनो खोला बिजनीनि दङ राबांनि दङ रुपहिनि दङ सालबारिनि दङ बे फालिथायनि गेजेरजों गुबुन रावबो नङा बिसोरो जोंनि बर' लाइमोनफोर रायजो राजा बाथौ सिबियारिफोर आरो लोगोसे बुहुमनि गासैबो बाथौ सिबियारिफोरखौ सोरबा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार सोरबा सेकेन्ड इयाराव फरायनाय सोरबा डिग्री फार्स्ट सेमिस्टार सोरबा थार्ड सेमिस्टार बेफोरबायदियाव फरायनाय मानो हमदों जमा बिसोरो ड्राग्स बाहायो ड्राग्स लायो धोरोमखौ फोसाबनो फेहेरनो फोगोमनो थाखाय मोनसे जोंनो बिहोमा होगोन होननानै आङो सानो जानाय लोंनाय जोबनाय बेजोंनो जोबनानै थायाखै समाजाव ओरैबायदि गुबुंले खालामदों सोबनानै जानानै लोंनानैथ' अहायासै मा खालामदों गावखौनो इन्जेक्सन होना लानाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोंनि लाइमोनफोरा बे बाथौ फोरबोनि मुङाव जौ जुवा आरो बायदिसिना बे गाज्रि थासारि जे लाबोनाय बेखौथ' जों दुलाराय बाथौ गौथुमा जेब्लाबो अनसाया गनाया आरो बेखौ हानायमानि धोरोमनि गेजेरजों जों फोसाबनो थाखायसो संसार जानो थाखायसो जों दिनै धोरोमखौ फोसावदों नालाय बेफोरनिफ्राय जोङो गोजानाव आनज्रायनानै थानो थाखाय जों अरायबो खावलायो गावथ' गाव गुबुंले जालांबाय गावजों लोगोसे समाजनि जिखिनि आसार खान्थि बै आसार खान्थिखौ बियो मानिया समाजनि गेदेर गोलावफोरखौ मान होआ मागो फोरबो खुंबाय बे खुंनायनि गेजेरजों बे गामिनि गासैबो सुबुंफोरा जाहाथे धोरोमसुला इसोर सिबियारि जायो आरो अरायबो उदां जानांगोन आं बेखौ खावलायदों दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ लानानै बा बोसोनखौ लानानै जाहाथे बे गामिया आलो गोजोनै दावगालांनो हायो सुखु गोजोन जायो आरो गथ' गथायफोरखौ धोरोमनि फारसे सांग्रांथि लाबोयो माइनावफोरखौबो जाहाथे माइनावनि आखल आखु बिनि गेजेरजों गथ' गथायखौ गियानि गुनि खालामनो हायो बेखौनो जों आसा खालामदों आरो लोगोसे बिनि गेजेरजों बुहुमनि जोंनि गुबुन गुबुन ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि बाथौ सिबियारिफ्रा जाहाथे बेबादि फोरबोखौ खुंनो बयबो साग्रिद जायो बेखौनो जों मोनसे खोथा फोरमायनो सानदों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जे दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि गोथार बाथौ सान जि जोंहा स्टेट हलिडे जों दिनै मोननो हादों बियो जोंहा नै देग्लाय मागो दाननि नैथि मंगलबार जानुवारि दाननि 25 अक्ट'खालि मंगलबार खालि जानो गोनां आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा जोङो जयैनो महाराजा बाथौ आश्रम जामगुरियाव
दुलाराय हिसाबै मिरु हिसाबै खुंनो थाखाय साखाफारा जादोंमोन नाथाय नैबे आसाम सरकारा गोदान SOP फोसावनायनि थाखाय जिहेतुके लैहोर लैहोर बेबायदि खुंनायखौ माने बन्द खालामदों आरो 200 सा खान्दैफोराल' सिबियारिफोराल' बाहागो लानो हागोन होननानै जिहेतुके SOPआव फोसावदों बेनिखायनो जों दुलारायै फालिनायखौ दोनथ'नानै जाहाथे जोंनि गामियारि बाथौ गौथुम बियाबनि बाथौ गौथुम आरो जिल्लानि बाथौ गौथुमफ्रा गावबा गाव सुबिदा बादियै खुंनो थाखाय बिथांमोनखौ बिथोन होनाय जादों खावलायनाय जादों बेनिखायनो जों दुलारायै फालिनायखौ देग्लाय दोनथ'नाय जादों जाहैबाय रबिबार मागो दाननि 2 खालार दिनै मोनसे गाज्रि समाजा गाजा गोमजायै मागो बाथौ सोलोंथाइनि बिथिङाव बुंनो होदोंमोन सोलोंथाइनि खोथाखौ बुङोब्ला गेवलां जोंनि सोलोंथाइ थासारिया जोबोद दुखुनांथाव दा बेखौथ' बुंखानांगोन दा बेनिखायनो जोंनि फोरोंगिरि सार बिथांमोना जायखौ फरायसालियाव जायखौ इडुकेसन इन्स्टिटिउसनाव फोरोंगोन बेखौथ' फोरोंखाबाय फोरोंगोन फारसेथिं मेट्रिक परीक्षाया मार्चनि 15 तारिखनिफ्राय जासिगोन आरो गोबाव सम गैथारला बेनि थाखाय बेवहाय गार्जेनफोरखौ आं खावलायो जाय नोंथांमोननि फरायसाफोरा 2020 मायथाइनि आनजाद लिरनो थांगासिनो दङ साफ्रोमबो फरायसाफोरखौ सिगांनि समाव जेरैबायदि जोथोन लादोंमोन बेनिख्रुइ बांसिन खस्थ' खालामनानै जेन' मेट्रिक आनजादखौ जेरैखिजाया मोजां खालामनो लोगोसेयावनो नैबे दिनै ओरैबायदि गाजा गोमजा देलाय मांग्रि नङाब्ला उनाव रियेलाइज खालामनो गोनां जागोन मानो होननानै बुङोब्ला आंनि जिखौनो बुंनो लागोन आं जेब्ला मेट्रिक लिरदोंमोन आंनि रिजाल्टआ मोजां नङामोन मेट्रिकआव आं फरायाखै सोरबा 100 पास जानाय मेट्रिकआव सोरबा 42.5% आंखौ बुंनानै लादों गाज्रि बुंनानै लादो थेवब्लाबो बुंदों मानो बुंदों सरासनस्रा समाजनि गासै रिजाल्टखौथ' मोनबाय रिजाल्ट मोननायनि उनाव लासिंसिं जादों आं नाथाय जोंनि जे फरायसाफोरा जेन' बेफोरबायदि जाहैया इयुनाव फिउचाराव बिनि थाखाय आं दिनै खावलायखाबाय जेन' आं बायदि थार्ड क्लास जाया मेट्रिकआव जुगानो बेखौ खावलायदों बेखौ जुगानो खावलायदों जुगासो खावलायदों खालि आंनि खुगाजों आं बुंनाय नङा दिनै मार्केट ड्राइभेन ससाइटि होननानै जायखौ बुंदों जाय साबसिन जानो हागोन बिसोर गावखौ गावनि आथिङाव फसंथानो हागोन गावनि आथिङाव फसंथानांगौब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो आखा फाखा जानांगोन जे जोंहा गोग्गो सोलोंथाइजों लोगोसे आदबनि जि सोलोंथाइ बेखौ जोङो लांफानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ 15 फेब्रुवारि 2 बोसोर गुवाहाटी इउनिभारसिटियाव बेखौ फालिदोंमोन बेवहाय थांखि लादोंमोन जे आगुनि समावथ' जोङो बे बाथौ धोरोमखौ मिशन क्वालिटि एडिक्सन फोसावदोंमोन नाथाय बे बोसोराव क्वालिटिजों लोगोसे स्किल्स होफादेरसै होननानै मिशन स्किल एन्ड क्वालिटि एजुकेसन बै मावथांखिखौ जों फोसावनानै दिनै खामानि मावदों आरो बाक्सायाव दिनै गासै